गौरां हाइ स्कुलाव आङो एसे आगोलावसो आंनि जे भट बेखौ आंनि अनजालि बिसिजों लोगोसे न'खरनि मानसिफोरजों होखांबाय। जदिउबा दहाय फुङाव गोबां अखामोनब्लाबो दा अखा गैला, बोथोरा मोजां आरो बयबो दायो भट होनो थाखाय जों सेन्टारफ्राव फैदों। आसा खालामदों दिनै गोजोन थासारिनि गेजेरजों बयबो गावबा गाव भटखौ होनो हागोन होननानै मिजिं थिदोङो, जाहाथे खुनु जेबो दावराव दावसि गैयाजासे सान्थि आरो गोजोनै जाहाथे बयबो गावनि जे मोनथाय बे मोनथायखौ जाहाथे होनो हायो। 5 बोसोरनि थाखाय ओनसोलनि समस्थिनि सासे बिजाथि सायख'नायनि थाखाय जाहाथे बे जोंनि जे गनतान्त्रिक जे प्रक्रिया, बे प्रक्रियाखौ जेन' बयबो मानिलायो, बेनि थाखाय आं बयखौबो खावलायदों। रायजो राजाफोरखौ जथेस्थ' मोजां फुंनिफ्रायनो मानसिफोरनि भिर भट सेन्टाराव। आसा खालामदों खुब थाबैनो जोंनि भट कास्टिंआबो जोबगोन होननानै। माबायदि आसा खालामदों सार? आङो थांनाय जोंनि जे फोसावदिं हाबाफारि, बे हाबाफारिफ्राव मोनफ्रोमबो गामि, मोनफ्रोमबो ओनसोलफ्रावनो आङो थांदोंमोन आरो बेवहाय आङो रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाब मोनदों, रायजो राजाफोरनि थुलुंगा मोनदों। बेनिखायनो नैथि खेबावबो आङो गोबां भटनि मोननानै आं देरहासार जानो हागोन। रायजो राजाफोरखौ मा आह्बान खालामहरो नोंथांनि भट? आङो रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो सानदों, दिनै जाहाथे बयबो माने गावबा गाव जे भट, बे भटखौ जाहाथे होनो फैयो। मालाबा नुयो जोङो बेलासिफ्राव फैनानै माने बाउन्डारि सिङाव हाबनो मोना, बेबायदिबो थासारि जायो। बेनिखायनो थिग समावनो टाइम बायदियैनो जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा फैनानै गाव गावनि बेसेन गोसा भटखौ जाहाथे होफैयो, आं बिनि थाखाय बयखौबो खावलायहरदों।